बिथांमोना होनो जे बिटिआरआव सान्थि फैबाय गोजोन थासारि फैनायखौ नुनानै बयबो बाख्नायदों। बे प्रमद बर' साराहाय बिसिनि सरकारा बुंबाय थादोंमोन ना सिगांनि थांनाय समफोराव बिराद गोबां गोदै खोथाफोर बुंदोंमोन। बड'लेण्ड जों हास्थायदोंमोन जे बयबो मोजाङै संसार जानो हानाय, बयबो मोजाङै सोलिनो हानाय। बे प्रमद बर' साराहाय बिसिनि सरकारा बुंबाय थादोंमोन ना सिगांनि थांनाय समफोराव बिराद गोबां गोदै खोथाफोर बुंदोंमोन। गासैबो NDFB आदामोनखौहाय जेनेबा बिसिनि केसखौ उइथड्र खालामनायनि खोथा बुंदोंमोन। बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो जेलाव जोबजानानै दं। रन्जन दैमारि सार बिथाङाबो दासिमबो जेलावनो दं। बिथांखौबो दाबो बख'नायनि जेबो खोथाखौनो सिडली समस्तिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों आरो लोगोसे आङो धन्यबादबो होदों जे थांनाय बिसायख'थिफ्राव जोंनि बिजाथिखौ जोबोद मोजाङैनो देरहाहोदों आरो बिथांमोननि बयनिबो मददजोंनो दिनै जोङो लकसभायावबो सासे MP मोनफिननो हाबाय। दा नैबे बिसायख'थियाव जि मोनसे उफेरा बिसायख'थि बेवहाय आं नुनो मोनदों जे सिडली समस्तिनि रायजो राजाफ्रा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा गिबि खेबनि थाखाय बयबो लैहोर ओंखारदों। जोंनि UPPL BJP आरो AGP नि जि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म, लोगोसे सिडलीनि रायजो राजाफोरनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनि जि फोसावनाय मेल मिटिंफ्राव आङो नुनानै गोजोननाय मोनदों। BTR ओनसोलाव गोजोन थासारि फैनायखौ नुनानै बयबो बाख्नायदों आरो आं मेल मिटिंआव थांनायाव रायजो राजाफोरखौ सोंदों जे नोंथांमोना जुदि जोंनो माबा मोनसे साबायखर बावनो सानोब्ला बा जोंनो मोजां होननानै बुंनो सानोब्ला बबे मोनसे बाथ्राखौ बुंगोन? अब्ला बिथांमोना बुंदों जे गोजोन फैनाय, सान्थि फैनाय। दा BTR ओनसोलाव 100% गोजोन एबा सान्थि फैनायखौ बयबो बाख्नायदों आरो बेजों लोगोसे आगोलाव BPF नि समाव सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय बेफोर थासारिया दा गैला। सिगि सुग' खालामनाय, दादागिरि खालामनाय, बायदिसिना होसोलायनाय, बुलायनाय, नांलाय खमलाय खालामनाय बे थासारिया गैला। जौ जुवानि थासारिया गैला। बेफोर थासारिखौ नुनानै रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों आरो राजखान्थिनि जि एप्रोच बेखौ बिथांमोनाबो मोनसे हलिस्टिक एप्रोच जानायखौ लुबैयो, मोनसे नंगुबै लामाजों दावगालांनायखौ लुबैयो। आरो दिनै रायजो राजाफोरनियाव मोननै पिक्सार रायजो राजाफ्रा बुंदों जे BPF नि समाव मोनसे गिनांगौ थासारि, जे हिंसायारि थासारि, मोनफ्रोमबो बिसायख'थियाव नांलाय खमलाय खालामनाय, बुलायनाय, होसोलायनाय, मानसिफोरखौ सिगिनाय बेबायदि मोनसे थासारिमोन आरो बै समाव नोङो एखमबा गुलि गावनायबो जायोमोन। दा बेफोर थासारिखौ रायजो राजाफ्रा बावाखै आरो दिनै UPPL नि समाव जोबोद गोजोन मोनसे थासारि रायजो राजाफ्रा मोननो हादों। दा नंखायनो दिनैनि समाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै खौसेयै जोंनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो भट होनो रेडि जादों आरो रायजो राजाफोरखौबो आं खावलायदों जिहेतु निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा जोबोद मोजाङैनो देरहागोन। रावनिबो भटखौ आद्रि खालामनाङा, बयबो ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होनानै देरहाहोनांगौ। BPF नि अबस्थाया मोजां नंला। दिनै आगोलाव जायफोर बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा मेल मिटिं जायोब्ला, फोसावनाय जायोब्ला ओंखारोमोन, बे दैदेनगिरिफोरनि मोखांखौ एबार नुनो मोनाखै। सानैसो सेंग्राफ्रा हाथाय बाजारफ्राव गाज्रि सोदोब बुंनानै हब्रा रायनानै सोरनिबा धोरोम, सोरनिबा समाज एबा सोरबा बेक्तिगत आक्रमण खालामनानै राजखान्थि खालामदों। बेजों राजखान्थिया मोजां जाया। दा नंखायनो इयुनाव मोनसे मोजां समाज दानांगौनि थाखाय, गोग्गो समाज दानांगौनि थाखाय, रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव जौगानांगौनि थाखाय आरो लोगोसे जि जोंनि मोनसे गोलाव समनि सिमां गेरेमसा हारि दानाय बड'फानि सिमां बेखौबो मोगथां महर होनो थाखाय जोङो बयबो आवगायबोनांगौ आरो बयखौबो खावलायदों फैगौ 13 अक्ट'आव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बयबो लैहोर फैनानै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन आरो निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ मोजाङैनो देरहाहोगोन। आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो रंजानायबो मोनदों आरो सोमोबो नांदों। मानोना बेबायदि थासारि आगोलाव नुवाखैमोन। आगोलाव जों मेल मिटिं खालामोबा बबावबा बर' गोजा, बबेयावबा बङालि गोजा बेबायदि जोङो मानसि लोगो मोनोमोन, बबेयावबा आदिबासि गोजा। नाथाय एबार जे जोङो बिसायख'थिनि मेल मिटिं गादों बेवहाय गासैबो हारिया लैहोर लोब ओंखारदों। दा नंखायनो बेबायदि मोनसे बड'लेण्ड जों हास्थायदोंमोन जे बयबो मोजाङै संसार जानो हानाय, बयबो मोजाङै सोलिनो हानाय, हा हुनिफ्राय लानानै गासैबो जेंनाखौ सुस्रांनो हानाय आरो बेबायदि थासारिखौ नुनो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों, रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनदों। बिथाङा दाबि खालामदों दि नोंथांमोना जुदि पुलिसजों सोमोन्दो थायाबा गावसोरखौ देरहागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा उल्था खोथा बुङो होननानै आं आगोलनिफ्रायनो खोनादों। बिथाङा जि बुङो बेखौ मावा, उल्थासो मावो। दा नंखायनो आं सानो जे बिथाङा माबा मोनसे गाज्रि सिन्ता दङ नैबे बिसायख'थियाव। दा गाज्रि सिन्ता गैयाबा बिथाङा बुंनाय नङा बेखौ। आरो जोंहा एसेबां गाज्रि सम फैयाखै जे जोङो पुलिस बाहायनांगौ, माबा बाहायनांगौ। जोङो गणतन्त्रखौ लुबैग्रा,
जोङो सुबुं दारा खान्थिखौ लुबैग्रा दोलो दा बे हिसाबै जोंनि मावथिफ्रा जोंनि बिबानगिरिफ्रा जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि जोंजों थानाय जायफोर दैदेनगिरि बिथांमोना जोबोद सुस्थ' मगजजों सानो जोबोद सान्थि भाबै सानो आरो मोजां राजखान्थि हान्जाखौ दैदेननो नाजायो बिथांमोननि बायदि दादागिरि खालामनानै लोंख्रुबनाय जाख्रुबनाय बेबायदि राजखान्थिखौ जोंनि मानसिफ्रा खालामा दंखायनो नैबे बिसायख'थियाव जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथांनि दोलोआ माबा मोनसे गाज्रि सिन्ता दङ बेनिखायनो आङो रायजो राजाखौ बयखौबो सांग्रां जानो खावलायो बेफोरनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंदि इन्डियानि गोख्रों दैदेनगिरि बेफोरखौ मिरुनिफ्राय लानानै स्टेटनि जेसेबां गोख्रों दैदेनगिरिफोरखौ लाबोनो कन्ट्रल खालामफैदों गिनानै होननानै बे बेयाव मा बुङो हाग्रामा महिलारि आरो BPFनि दैदेनगिरिफ्रा मिथिया सुबुं दारा खान्थिनि बयनिख्रुइ समायना जि मोनसे फोरबो बेनो जाबाय इलेक्सन बे इलेक्सनाव बयबो बाहागो लायो गावनि जुक्तिखौ होयो गावनि आर्गुमेन्टखौ होयो गावनि मोजां मोजां आसनिफोरखौ रायजोनो फोरमायो बेबायदिनो फोसावनाय हाबाफारिफ्रा जायो दा BPFआव बेफोरखौ बुजिया नालाय बिथांमोना आगोलाव थाखा फैसा होनानै खुन्दुं कम्बल राननानै दादागिरि खालामनानै सिगि सुग' खालामनानै इलेक्सन गेलेबोदों दा दिनै मोजां थासारिखौ नुनानै बिथांमोना सोमोबो नांदों लाजिबो नांदों दा नंखायनो बेबायदि नांला बंसा खोथाफोरखौ बुंलाबायदों बेफोर खोथाया जेबो मिनिं गैया जोङो राजखान्थिखौ मोनसे पारफेक्ट लामाजों दैदेननो नाजादों हाग्रामा महिलारि बिथांनि बायदि मोनसे गुबुंले थासारि दानो थाखाय जों मालाबाबो नाजायाखै नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर'जों लोगोसे गासैबो माहारिया जोंखौ फोथायदों माहारि आफादफोर हारिमु आफादफोर धोरोम आफादफोर बयबो फोथायदों आरो आं बिथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बिथांमोना जोंखौ मदद होनायनि थाखाय केसखौ उइथड्र खालामनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो जेलाव जोबजानानै दं रन्जन दैमारि सार बिथाङाबो दासिमबो जेलनि थासारिया गोबां गाज्रिखामोन बेखौथ' जोंहा बयबो मिथिखायो आरो बेवहाय जोंनि बर' जोहोलावजोफोरा गोबां गावसिनि जिउखौहाय दान होलांदोंमोन गावसिनि जिउखौ अबदान होलांदों हाग्रा बंग्रा थाबायबायनानै सोरबा पुलिसनि लावथिजों बुजानांदों सोरबा पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों गोबां आइजोफोरा रेप जानांदों होनब्ला जों नुबोआखै जों मोनाखै बेफोर बड'लेण्ड आन्दलनखौ जों मोनबोआखै खिन्थु जोङो जोंनि सिनियर मानसिफोरनिफ्राय जोङो खोनायो जे जोंनि गोदोहाय जोंहा बेबायदि मोनसे सम दंमोन जोंहा गोबां खास्रि बिस्रि जेनेबा जोंनि गेजेराव बेफोरबायदि सम दंमोन होननानै जों खोनायो बेखौ जोङो दा जेनेबा जोंनि सिगांनि जेनेबा सिनियर जोहोलावफोरा जेनेबा जाथिनि थाखाय एथबां नांबोनो हादोंब्ला जों दिनैहाय जोंबो मानो जाथिनि थाखाय फंसे खोथाखौनो बुंनो हाया बेखौ साननानै जोङो दिनैहाय ओंखारबोदों आरोना आरो दा नै बिथांमोनहा जेला बे प्रमद बर' साराहाय बिसिनि सरकारा बुंबाय थादोंमोन ना सिगांनि थांनाय समफोराव बिराद गोबां गोदै खोथाफोर बुंदोंमोन गासैबो NDFB आदामोनखौहाय जेनेबा बिसिनि केसखौ उइथड्र खालामनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो जेलाव जोबजानानै दं रन्जन दैमारि सार बिथाङाबो दासिमबो जेलावनो दं बिथांखौबो दाबो बख'नायनि जेबो खोथाखौनो बुङा बिथांमोना होनो जे बिटिआरआव सान्थि फैबाय जोहोलावफोरा जेनेबा जाथिनि थाखाय एथबां नांबोनो हादोंब्ला जों मोनाखै बेफोर बड'लेण्ड आन्दलनखौ जों मोनबोआखै खिन्थु जोङो बेखौ जोङो दा जेनेबा जोंनि सिगांनि जेनेबा सिनियर जोहोलावफोरा जेनेबा जाथिनि थाखाय एथबां नांबोनो हादोंब्ला जों दिनैहाय जोंबो मानो जाथिनि थाखाय फंसे खोथाखौनो बुंनो हाया बेखौ साननानै जोङो दिनैहाय ओंखारबोदों आरोना आरो दा नै बिथांमोनहा जेला बे प्रमद बर' साराहाय बिसिनि सरकारा बुंबाय थादोंमोन ना सिगांनि थांनाय समफोराव बिराद गोबां गोदै खोथाफोर बुंदोंमोन गासैबो NDFB आदामोनखौहाय जेनेबा बिसिनि केसखौ उइथड्र खालामनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो जेलाव जोबजानानै दं रन्जन दैमारि सार बिथाङाबो दासिमबो जेलावनो दं बिथांखौबो दाबो बख'नायनि जेबो खोथाखौनो बुङा बिथांमोना होनो जे बिटिआरआव सान्थि फैबाय अबाव सान्थि फैखो सोलायनाय सरकारनि नामाव बिथांमोना होनदोंमोन गोबां बायदिसिना लाबोगोन गासैबो बेफार खालामनानै जाग्रा गासैबो आइजोफोरनो 75 लाख रां होनायनि खोथा बुंदोंमोन आरो लाखपति बायद' बेफोरबो मोनसे समाव बिराद गोबां माखासे स्किम माखासे मिशननि खोथा बुंबाय थादोंमोन बिथांमोना गामि दाउ अमा बोरमा फिसिनायनि माखासे मिशननि खोथा बुंबाय थादोंमोन दासिमाव बिथांमोननि मिशना गासैहाय 166टा मिशन जाबाय खिन्थु मोनसेबो साक्सेसफुल जायाखै अबेबा मोनसे गामियाव मोनदों जानो हागौ अबावबा एसे अबावबा हरदों जानो हागौ अमा दाउ खिन्थु गासैनोबो होनो हायाखै आरो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जेनेबा बेखौहाय जोङो आइजो माहारिखौ बेजोंनो बिसोरो लफायदों नङा होनब्ला बेखौ सोर साबेसे दिनै मोनखो आरो जोङो दिनैहाय बाजार थांनानै जोङो जोंनि जाखांफुनाय लाइमोन आदामोनजों थांबाय बायनानै जोङो बाजार थांनानै जोङो खबर लाहैदों जे नोंसोरनो मैगं फाननानै जाग्रा रावबो बर' जाथियाव थानाय नंला होननानै बिना गयारि मेदाममोनहा होख्राव बुंदोंमोन मैया जोङो बिसिनि गामियाव बिना गयारि मेदामनि गामि खाथियावनो थांनानै खैला मैला गामियाव थांनानै सुदेमपारा गामियाव जों थांनानै खबर लाहैदोंमोन बे समाव मालाय गासिबो रायजो राजायानो जोंनो खोन्थानानै होजोबबाय गासिबो जों बानायनानै बुंनाय बाथ्रा नङा जों प्रमान मोनबोनाय बाथ्रासो मैयाहाय बुंबाय बिना गयारि मेदामा रावबो गावनि गामिनि जाथि एरियानि मानसिफ्रानो बिथांखौ मोजां मोनानो
आरो बुंबावदों मा बिथाङा क्लास 9ल' पासनो मारै मारै मेट्रिकखौ पास जाखो गावसोर खोन्थालायदों आरो मैया बारखोनानै डाइरेक्ट मारै मारै पास जानानै मेट्रिक पास जादों बेखौबो बुंदों आरो मालाबाबो अबेबा प्राइमारि गावसिनि UPPL नि पार्टिनिनो बे प्राइमारि लेभेलाव थांनानैबो मालाबाबो आइजोफोरजों थांनानैब्लाबो जेबो बिदि खोथाखौनो रायलायहैफेराखैनो आरो बिथांमोननि जेबो खौरां खबर लानो थांफेरानो बिथाङा